তো চিনি সিএম সহ जों 5 জন এবং মহারাজা প্লাস চিনি এমডিসি রোনাল্ড দেববর্মা दिल्लीयाव जों अफिसियेल ट्रिपाव थांखा এবং अफिसियेल ट्रिप খুব गाहामखा जों चिनि ইউনিয়ন गभर्नमेंटनि ट्राइबल अफेयर्स मिनिस्टर अफ स्टेट फर फाइनेंस मनोज चौधरी এবং দুইটা এমবেসিনি বরফ বাইব जों लाइखा ब्राजिल एम्बेसिनि एम्बेसडर এবং इजराइलनि एम्बेसिनि जे चार्ज दंनाय बबाइबो जों लाइखा এবং তিনি जों খুব খাতंखबि मासाव एडिसिनो তিনি इंटरनेशनल लेवल रिकॉग्निशन रखा है बिनि बागिनो सीएम এবং ग्रुप अफ पीएम जों थांमानि जोंनो एम्बेसियाव सरकारि बाबेनो खूब बरम रुबै जों आलोचना खालायखा এবং ब्राजिल हाय कंट्रीज बाय कल्चरल एक्सचेंज जों स्पोर्ट्स एग्रिकल्चर एनिमल हस्बेंड्री रगो सामुं थांनानै कगलाम रं लायखा এবং फाइनाय 9 तारिख सेप्टेम्बर जों इंडो इजराइल प्रोजेक्ट नायनो बागे हरियाणावबो निमंत्रित अंखा आरोबो एडिसि हाफांनि पक्षे एग्रिकल्चरनि एक टीम जों थांनाय थाङै बाहायके इजराइली टेक्नोलॉजी बाय चिनि एडिसिनि गोबां मा जागाव जों सामुं थांमाननि अमरबनो बायलेटरल कोऑपरेशननि बिसिंथि जों खालायनाय सो तिनि तो आसुक न हायचे इट्स वेरी फ्रुटफुल जों प्रोजेक्ट रगबो जमा रखा प्रोजेक्ट रगनि गुड रेस्पॉन्स जों खाख्लायो এবং 1300 crore निर्मला सीतारामन जे और पैकेज घोषणा खैमानि बरनति व कगलामखा निश्चय सेंट्रल गवर्नमेंट विल लुक इनटू इट बाहायग्लाय एडिसि आफांनो और आंगो गाहामग्लाय सामुं थांगोन अबति जों कगलाम थैंक यू